अनजलि दैमारिया सोरखौहायनो जों मिथिखायो मानोना बिथाङा बिपिएफनि प्रिन्सिपालखौ मोजां मोननानैनो थोंजोङै बर' वुमेन जास्टिस फरामनिफ्राय रिजाइन होनानै बिथाङा एपिबिखौ दादोंब्ला माबा बिपिएफआव जइन जादोंबा एपिबि दानो हायैनि जेबो माबा गैया मानोना एपिबिआनो बिपिएफ बिपिएफआनो एपिबि। सोरबा अनजलि दैमारिया हाग्रामा महिलारिया गावसोरनि व्यक्तिगत स्वार्थनि थाखाय एनडिबिनि मुं लानानै बिएलटिनि मुं लानानै दिनै खामानि मावनो हागौ। मोनसे कुइसन फैदों बर' समाजावहाय जाय एपिबिखौ एनडिबिखौ बेल मोननायनि थाखायसो दानाय जादों आरो बे एनडिबिफोरखौ दिनै जोंनि मानब गिदिर चिफ प्रमद बर' बिथाङा इउपिपिएल सरकारा दिनै बख'गासिनो दङ। बिथाङा माबे प्रिन्सिपालजों एपिबिखौ दादों बेखौ नोंथाङा साननानै नायदो। मानो होनोब्ला थांनाय रोजा रोजा बोसोर बर'नि खौसेथिखौ सैयै सोरबा सुथुरा जोंखौ जेब्लायबो डिभाइड एन्ड रुल खालामबोगासिनो दङ आरो दिनैबो बे लेखा गोरों माखासे दैदेनगिरिफ्रा एसेबां हाजार हाजार रोजा रोजा मानसिया बैफोर सोमावसारनायनि मुङाव मुंख्लं जासेयावबो बै सोमावसारगिरिफोरा दिनै हारिखौ बोखावफ्लेनानै बुथारबावनायनि थाखाय जे गुबुन गुबुन राजखान्थि दोलो दादों बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। आरो खौसेथिखौ हयथ' जों सोरबा बै पलिटिकेल सिखारिफ्रा मा होनो गैया होननानै बुंनो हागौ। दिनै बर'फ्रा इउपिपिएल दोलोआव जेसेबां दङ बेनिख्रुइ बांसिन नन बर'फ्रा दिनै इउपिपिएल दोलोखौ सापर्ट खालामदों। मानोना इउपिपिएल दोलोआ बिटिसिआव सान्थि गायसननायाव दिनै गिबि बिथाखोआव जोङो थांनो हादों। थांनाय 17 बोसोरावहाय बिपिएफनि जा डिभाइड एन्ड रुल धुरन्धर केरेक्टारजों समाज दैदेननाय ब्लाडसेड बिथांमोननि समाव जानाय जोंनि गेजेराव हारिजों हारि दाङाबाजि जानाय जोंनि गेजेराव बिदा फंबायजों दाङाबाजि जानाय बेफोरनि थाखाय जोङो सान्थिखौ मोननो हायाखैमोन। दिनै प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव इउपिपिएल सरकारनि सिङाव खुनु मोनसे असान्थिनि फंसे राव ओंखारालासेनो दिनै जों समाज खुंनो हादों। बेनि थाखाय बयबो बरायदों। जानो हागौ सोरबा अनजलि दैमारिया हाग्रामा महिलारिया गावसोरनि व्यक्तिगत स्वार्थनि थाखाय एनडिबिनि मुं लानानै बिएलटिनि मुं लानानै दिनै खामानि मावनो हागौ। खिन्थु दिनै जोंनि सरकारा एनडिबि बेस बिएलटि बेस नङा माहारियारि बेसजोंसो जों खामानि मावदों। स्ल'गानखौ एखे नुनो मोनदों बिपिएफ आरो एबिपिनि बेनि गेजेराव नङा। अनजलि दैमारियाथ' हाग्रामानिनो सासे गाहाय नेहाथारिमोन। गाहाय नङा नेहाथारिमोन। बे अनजलि दैमारिया हरखाब बिपिएफनिफ्राय थांब्रबनानै मोनसे एपिबि होननाय मोनसे पलिटिकेल पार्टिखौ दादों। अनजलि दैमारिया सोरखौहायनो जों मिथिखायो मानोना बिथाङा बिपिएफनि प्रिन्सिपालखौ मोजां मोननानैनो थोंजोङै बर' वुमेन जास्टिस फरामनिफ्राय रिजाइन होनानै बिथाङा एपिबिखौ दादोंब्ला माबा बिपिएफआव जइन जादोंबा एपिबि दानो हायैनि जेबो माबा गैया मानोना एपिबिआनो बिपिएफ बिपिएफआनो एपिबि।